लानाया माने बेफोरबायदि इलिगेल जाखो होननानै जोङो माने जोङो जाय बे हम केयारनि बिगोमा हस्टेल दोनोना बेवहाय जोङो माने ज' दावराव खालामलायबाय आरो माने रायज्लायलायबाय खिन्थु रायज्लायनायाव माने मोजां रायज्लायाखै ओरैबायदि बुंदों आरोना नोंसिनि अन्थाइ गोरा सारा आंनिफ्राय 1 लाख थाखा लांबाय आं नोंसोरखौ मारै हगारनो बेफोरबायदि खोथा बुंबाय आरोना जाय माबा एजेन्ट हम केयार बिगोमाया बिदि होनबाय बेनिफ्राय माने जुदि नोंसोरो न'आव थांनो गोसोबा फैसा होनानै थां नङाब्ला आं हगारा बेफोरबायदि खोथा बुंबाय थायो ओरैबायदि जादों आरोना सासे एजेन्ट बायदि आरोना सासे एजेन्ट बायदिनाव दोनहैदों एजेन्ट बायदिनाव दोनहैनानैहाय जोंखौ ओरैबायदि बुंबाय नोंसोर पार्सनेल एकाउन्टखौ नोंसोर होनो मोना नोंसोर जोंनिफ्राय मोनसे एकाउन्ट थागोन बेखौ खुलिनांगोन बिदि खुलिनानैहायसो नों हस्पिटालाव जमा होनांगोन बेफोरबायदि बुंबाय दानिया जों सानबाय आरो जोंनि पार्सनेल एकाउन्टखौ जों मानो होनो मोना हस्पिटालावबा बेफोरबायदि सानबाय हस्पिटालाव जोङो जुदि नार्सिं जबनि मावनो थाखाय फैदोंबा जों मानो जोंनि पार्सनेल एकाउन्टखौ होनो मोना बेफोरबायदि जों साननानै थाबाय आरो माने उल्थाबो बुंफिननो हाया आरोना बेफोरबायदि जानानै नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय दा रायजो राजा नोंथांमोन नैबे मोनसे जाथाय जे बे जाथाया चिरां जिल्ला काजलगावआव जादों मोनसे इनस्टिटिउसन बे जिडि इनस्टिटिउसन कर्सनि थाखाय नैबे सासे अन्थाइ गोरा नार्जारि सासे सुबुङा आरो बेजों लोगोआव सासे सुबुं दंफायो बिथांमोना बै लाइमोनफोरखौ लानानै बिथांमोनखौ खोमसिनि लामाजों लांदों आरो बेयाव सानै साथामल' नङा गासै 60 लाइमोनफोरखौहाय जे मोनसे जिडिए नार्सिं इनस्टिटिउट कर्स बेवहाय 2022 मायथाइयाव लादों बिथांमोना दा 6 मास होनानै थिउरि लादों बिथांमोना थिउरियाव आरो गुबुन फोरोंगिरि गैया गावसोरनो फोरोंदों बे मोनसे ब्लेकमेल खालामनाय बायदि जादों आरो बे मोनसे थगायनाय दा साख्रि होगोन जब होगोन जबनि डाइरेक्ट 100% जब गेरेन्टि दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै बिथांमोना ओरैबायदि मोनसे गोदै गोदै बाथ्रा बुंनानै जे बर' लाइमोन सिख्लाफोरखौ खोमसिनि लामा जों जे आन्दायहोनो नागिरनाय जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि मानसि दङना जे गावनि बिनानावजों समान बा फिसाजोजों समान बेफोरखौहाय बेबायदि खामानि बे इनाय गाज्रि लामाजों दैदेनलांनो नागिरनाय खोमसि लामाजों दैदेनलांनो नागिरनाय थगायनानै जानाय गोरिब दुखुथिया न'खरनि लाइमोनफोरखौहाय थारैनो साननो गोनां बाथ्रा आरो बे मेटारा मोनसे सिरियास बेखौ जोंनि सरकारा बा जोंनि गभर्नमेन्टआ बेखौ गोख्रों साजा होनांगोन बेखौ आयेना बेयो गोख्रों साजा मोननांगोन बेफोरबायदि थगायनाय गोरिब दुखुथिया लाइमोन न'खरखौ खोमसिनि लामाजों लांनाय दा गोबां थाखा लादों फैसा लादों होनदों बेवहाय कर्सनि नामै सासेयाव 15,000 रां लादों 15,000 रां लाखांनायनि उनाव कर्स जोबनानै जे जबनि थाखाय दिल्लीयाव थांनो ना गुवाहाटियाव थांनो बेफोरबायदि बाथ्रा ओंखारदों स्टुडेन्टफ्रा बुंबाय खाथियावनो थांबाय सोरबा दिल्लीयाव थांदों दा थांसेयावबो दा गुबुन खामानियावसो बिथांमोनखौ बाहायहैदों दा बिथांमोना नार्सिं कर्स लादोंमोन दा बिथांमोननि जबा दा गुबुन आलादायावसो जाहैबाय दा बेफोर मोनसे थगायनाय इनाय मोनसे खोमसि लामाजों लांनो नागिरनाय स्टुडेन्टसफोरखौहाय आरो बे सासे अन्थाइ गोरा नार्जारि सुबुङा आरो बेजों लोगोसे सासे दंबावो थगायनानै जे बे लाइमोनफोरखौहाय जे मोनसे हस्टेलाव दोनहैनानै जे स्टुडेन्टफोरखौनो फानहैनाय बायदि हस्टेलाव दोनहैनानै दा फैसा होबासो बे मानसिखौ लांनो हागोन आरो दा स्टुडेन्टफ्रा फैसा होबासो गलांगोन बेबायदि मोनसे थाखानि थाखाय फैसानि थाखाय बेबायदि मालायनि लाइफखौ बरबाद खालामनानै होनो नागिरनाय थगायग्रा जे जोंनि बर' हारियाव बेबायदि सुबुं दङ दा नोंथांमोना सैथो बाथ्राखौ बे भिडिअखौ फुल नायजोबबानो मोनथिलांजोबगोन दा आं बेखौनो बुंनो सानो बेफोरबायदि मानसि इनाय हाबा मावग्रा मानसिया गोख्रों साजा मोननांगौ बारग'नो नाङा दायनिगिरिया 60 लाइमोनफोरनि जिउ लामाखौ बे खोमसि लामाजों लांनो नागिरनाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोदो सानाया माने बेफोरबायदि इलिगेल जाखो होननानै जोङो माने जोङो जाय बे हम केयारनि बिगोमा हस्टेल दोनोना बेवहाय जोङो माने ज' दावराव खालामलायबाय आरो माने रायज्लायलायबाय खिन्थु रायज्लायनायाव माने मोजां रायज्लायाखै ओरैबायदि बुंदों आरोना नोंसिनि अन्थाइ गोरा सारा आंनिफ्राय 1 लाख थाखा लांबाय आं नोंसोरखौ मारै हगारनो बेफोरबायदि खोथा बुंबाय आरोना जाय माबा एजेन्ट हम केयार बिगोमाया बिदि होनबाय बेनिफ्राय माने जुदि नोंसोरो न'आव थांनो गोसोबा फैसा होनानै थां नङाब्ला आं हगारा बेफोरबायदि खोथा बुंबाय आरो बुहुत माने हस्टेलावनो हाबफैजोबनानै माने ओरैबायदि दावराव खालामदों आरोना बिसोरो साननाय बायदियानो जाहैबाय माने आंबो माने
पेशेन्टनि बिगोमानियाव थांबायमोन आरो थांनानै दानिया माने खुनुरुखुमसो माने बारग'नाय बिदि जादों आरो ओमफ्राय आरोबाव दाना नोंसोर जे बिदि कर्स लानानै आंबो फैदोंमोन आरोना बेवहाय बे इनस्टिटिउटआवहायो मोनसे इउटुब भिडिअ होदोंमोन आरोना बे भिडिअखौ नुनानै माने आं सानबाय आरो भिडिअ होलायलायनाय माने फेकबो जानाय नङा दां बेफोरबायदि साननानै आङो बे इसिंहादोर नार्सिं इनस्टिटिउटआवहाय आङो बे अन्थाइ गोरान नार्जारिनावहाय आङो कल खालामनानैहाय आङो कन्टेक्ट खालामबाय ओमफ्राय आङो रायलायबाय आरो रायलायनानै बिदि बहुद माने गोदै माने बिजनेसावहाय जेरै माबा खालामो होनबा माने सासे मानसिखौहाय जेरैबायदि फुस्लायनानैहाय गावनियावहाय माबोरै लांनो हागोन बेफोरबायदि माबायोना बेफोरबायदि माने खोथा बुंनानैहाय दिनैहाय गावनि नार्सिं इनस्टिटिउटआवहाय स्टुडेन्टसफोरखौ साबसे बुजाय माने लाबोनो हागोन बा बेफोरबायदि खालामनानै माने बुजायनानैहाय बियो गावनि इनस्टिटिउटआवहाय नार्सिंआवहाय जइन खालामनानै होबाय आरोना ओमफ्राय दाना स' जोंबो माने ट्रास्ट खालामबाय आरोना बिदि बुंबाय मोजां माने स' प्लेसमेन्ट 6 month कर्स होनदों 6 month कर्स होननानै जोंखौहायो 4 monthsल' क्लास लादों बेनिफ्राय 4 month क्लास लानानै एग्जामबो जायाखै जोंना डाइरेक्ट बियो गुवाहाटियाव लांदों आरोना ओरै होनदों आरोना 4 months क्लासआ जोंना जोब्बाय दाना 4 month क्लास जोबखांनानै जाय मा होनो प्लेसमेन्टआव सोर थांगोन होननानै सोंबाय दिल्ली दङ जोंनिया गुवाहाटि दङ होनबाय दानिया जोङो चइस खालामबाय खाथिखौनो जोङो थांनोसै होननानै दानिया जों गुवाहाटियाव थांबाय गुवाहाटियाव थांनानै जोङो ओरैबायदि प्रब्लेम जाहैदों आरोना माने मा होनो पेशेन्टआव जायोबा पेशेन्टआव दोनहैयो आरोना पेशेन्टआव दोननाया माने बयसबो जाहैयो आरोना जों हिनजाव मानसियाथ' जेनेबा बे बयस पेशेन्टखौहाय जों मारै हम केयारजों मारै माने केयार खालामगोन बेफोरबायदि आरोना ओमफ्राय माने आरो हस्टेलाव लांनानै ओरैबायदि जादों माने जोंखौहाय मानो बेफोरबायदि दोनफैखो जोंथ' कर्स लादों क्लास लानाया जोंना मानो बेफोरबायदि जाखो जेनेबा क्लास लानाय हिसाबै जों बेवहाय इनस्टिटिउटआवथ' जोङो सेलेन होनो मोन्दों जेरै केनिउला ओमफ्राय दिनै नार्सिंआवहाय जे खामानि दंना बेखौहाय दिनैहाय बिसोरो माने फोरोंदों आरोना खिन्थु फोरोंनाय मथे खामानिया जोंना बेलेग जाहैदों ओमफ्राय दानिया बेलेग जाहैदों आरोना माने न'आव लांनाय हिसाबै दिनैहाय मा खालामदों जाय बिगुमा बिसोरजों एग्रिमेन्ट जोब आरोना जोंना गासिबो एग्रिमेन्ट जोब माने जों फैफिननोबो हाया सोरबा लायनोबाबो जोंखौ लाबोफिननो हाया बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामनानै गारबोजोबदों आरोना औ कर्स ओमफ्राय दानिया कम्पानियावहायबो जोङो मोनसे हस्टेल बे जों जाय हस्टेलाव जोंखौ दिनैगोन ना बेवहायबो बयसफोर दंखायो आरोना बयसफोर दंखायोना ओमफ्राय दानिया बयस गार्लस ज' आरोना ओमफ्रायो बिदिनो बिनिफ्राय साफा माने बिसोरो न'आवहाय दोनहरो आरो न'आव दोनहरो ओमफ्राय बिनिफ्राय न'आव दोनहरनानै डाइरेक्ट एग्रिमेन्ट जोबखा आरोना बिनिफ्राय दानिया मा होनो बिनि उनाव नेक्स्ट टाइमाव आरोबाव जोङो दावरावबायदि जादों जों फैफिननो रायलायजोब्बाय माने खामानिया मानो इलिगेल जाखो जोंथ' बेफोरबायदि कर्स लानाया मानो बेफोरबायदि इलिगेल जाखो होननानै जोङो माने जोङो जाय बे हम केयारनि बिगोमा हस्टेल दोनोना बेवहाय जोङो माने ज' दावराव खालामलायबाय आरो माने रायज्लायलायबाय खिन्थु रायज्लायनायाव माने मोजां रायज्लायाखै ओरैबायदि बुंदों आरोना नोंसिनि अन्थाइ गोरा सारा आंनिफ्राय 1 लाख थाखा लांबाय आं नोंसोरखौ मारै हगारनो बेफोरबायदि खोथा बुंबाय आरोना जाय माबा एजेन्ट हम केयार बिगोमाया बिदि होनबाय बेनिफ्राय माने जुदि नोंसोरो न'आव थांनो गोसोबा फैसा होनानै थां नङाब्ला आं हगारा बेफोरबायदि खोथा बुंबाय आरो बुहुद माने हस्टेलावनो हाबफैजोबनानै माने ओरैबायदि दावराव खालामदों आरोना बिसोरो होननाय बायदियानो जाहैबाय माने आंबो माने पेशेन्टनि बिगोमानियाव थांबायमोन आरो थांनानै दानिया माने खुनुरुखुमसो माने बारग'नाय बिदि जादों आरो ओमफ्राय आरोबाव दाना नेक्स्ट टाइम दिल्लीयावथ' मोनसे हम केयाराव लानानै थांबाय माखासे साथामखौहाय आरोना ओमफ्राय आरोबाव नेक्स्टआवहाय हस्पिटालाव होनबाय दाना न'आवथ' फैबाय न'आव फैनानै मा खालामना मागोन जाबाय फरायनायाबो गैला फारसेथिं आं BA फार्स्ट सेमावहाय फरायदोंमोन बे समाव BA फार्स्ट सेमाव फरायनायाव दिनै एडमिसननि माबा मा होनो एग्जामनि थाखाय मोनसे फर्म फिलआप जादोंमोन बेखौनो माने बन्द' खालामलायदोंमोन आरोना नार्सिं जबा जासिगोन बेफोरबायदि साननानै दाना मा जाखो बेफोरबायदि ओरैबो जाया आरोबो जाया जाबाय नालाय दानिया
मा खालामबावनो जानानै दाना हस्पिटालाव होलायबाय हस्पिटालावहाय मोजां जानो हागौ नार्सिंनि जासिगोन खोमा खामानिया बिदि साननानै आंबो माने कन्टेक्ट खालामफिननानै दाना आवगायलांबाय आरोना दानि 15 बा 16 जन होननानै बुंदोंमोन आरो थांगोनाव दाना थाङै नेनानै सानैल' जाहैदों आरो सानैल' जाहैनानै दाना थांनानै दानि खामानिया ओरैबायदि जाहैदों आरोना बेवहाय जे गाव इनस्टिटिउटआवहाय नार्सिंनि जे गाव फोरोंदों सेलेन बिजि इन्जेक्सन बेफोरबायदि फोरोंदों बेफोरबायदि जों मोनहैयाखै डक्टरफोरजों थाफानो मोनोब्लाबो ओरैबायदि जे डक्टरनि इन्सट्रुमेन्ट बे मेडिकेल इन्सट्रुमेन्ट बेफोरखौहाय सुनानै होनांगौ बेडफोरखौहाय खननानैहाय माबानांगौ आरो पेशेन्टफोरखौहाय मा होनो पेशेन्टफोरनि मना लाग्रासो आरोना माब्लाबानि समाव पेशेन्टफोरनि मना लानानै नोङो गसंनानै थाबाय थारोना एफा गिदिर मानसिफोर जेनेबा बिसोरनि सिगाङावहाय गसंनानै थाबाय आं सानबाय आरो आंथ' बेफोरबायदि माने फरायनाय मानसि आरो कर्सबो लाबाय बेफोरबायदिथ' कर्सआवथ' बिदि फोरोङाखै जेनेबा सोरनिबा मना लानो होनाय बा माबा मोनसे दैनो होनाय बा डास्टिं खालामनो होनाय बिदि फुगारनाय बेडफोरखौ फुगारनो होयो बेफोरबायदिथ' फोरोङाखै जोंखौ आं बिदि सानबाय आरो मानो खामानिया बेफोरबायदि जाखो साननानै दाने माखासे आङो थाथामनानै मावनाया खिन्थु आङो माने खामानियाथ' इलिगेल जाबाय आङो बिनिफ्राय गोख्रै थांनांसिगोन साननानै आङो फैफिननाय जादों आरोना साबेसेमोन जोङो दिल्लीनिफ्राय फैफिननायाव सानै फैदों माखासेखौ लांबाय थादों आरोना नेक्स्टआव जोंनि उनाव लांबाय थादों बिसोरबो मावनो हायैनि बयसफोरबो लांनायाव मावनो हायैनि बिसोर फैफिनजोबदों आरोना अखानायैनो साननै सानथामनि उनाव फैफिनदों ओमफ्राय आङो मोनसे खोथा खोन्थालांनो बावदों बे समावहाय ओरैबायदि जादों आरोना सासे एजेन्ट बायदिनाव दोनहैनानैहाय जोंखौ ओरैबायदि बुंबाय नोंसिनि पार्सनेल एकाउन्टखौ नोंसोर होनो मोना जोंनिफ्राय मोनसे एकाउन्ट थागोन बेखौ खुलिनांगोन बिदि खुलिनानैहायसो नों हस्पिटालाव जमा होनो मोनगोन बेफोरबायदि बुंबाय दानिया जों सानबाय आरो जोंनि पार्सनेल एकाउन्टखौ जों मानो होनो मोना हस्पिटालावबा बेफोरबायदि सानबाय हस्पिटालाव जोङो जुदि नार्सिं जबनि मावनो थाखाय फैदोंबा जों मानो जोंनि पार्सनेल एकाउन्टखौ होनो मोना बेफोरबायदि जों साननानैल' थाबाय आरो माने उल्थाबो बुंफिननो हाया आरोना बेफोरबायदि जानानै ओमफ्राय दानिया जोंखौहाय गावसोर माने कारजों लांनानैहाय बेंक एकाउन्ट खुलिनानै होबाय गावसिनि फैसाजोंनो बेंक एकाउन्ट खुलिनानै मा खालामखो दानिया ओरै होनबाय आरोना जइन खालामनानै होनायनि रायज्लायनानै होनायनि मा होनो 8,000 फैसा बिदों अन्थाइगोरा नार्जारिया बिदि बुंहरदों नोंसिनियावहाय जायजों आं लांनानै दोनहैदोंमोन सार दोनहैदोंमोन ना बियो नोंसिनाव 8,000 फैसा बिदों बिनो हरनांगौनो ओमफ्राय दा नोंसोरो बिनो हरनो नाङा आंनि आखायाव माने बेंक एकाउन्टाव सोनायखौ होनबाय माने जानो हागौ बियो गाव जानो थाखाय प्लेनिं खालामदोंबो जानो हागौमोन दा बुंनो हाला आरोना नेक्स्ट टाइमावथ' आङो खोनानो मोन्दों माखासे बेचफोर थांदों नुदों बिसोरखौ थगायजानाय खोनानो मोन्दों आरो ओमफ्राय दा निउसफ्रावबो नुदों ज' हायद्राबादाव थांनाय बिदि खोनादों ओमफ्राय दा हायद्राबादाव थांनाय आरोबाव मा होनो बिमा बिफाफोर माखासे थाबोनाय बिमाफोर दंना बिसोरबो माने निउसावहाय खोनालायनाय मोन्दों आरोना सब बुंनो हाया आरो आङो बुंनो सानो आरो जाय मादैमोन बिथांमोना जेरै अन्थाइगोरा नार्जारि सारजों थानानैहाय बुंदों नोंथांमोनहा जानो हागौ सोरनिबा फान्दायनायावहाय दिनै नोंसोरो सोरनिबा खोथा लानानै बेफोरबायदि चइस खालामदों माने बुंदों जानो हागौ खिन्थु नोंसोरो खोथाखौ साना हसिया नोंसोर बिदि बुंनो नाङा आरोना मादैमोन स' सिङावबो मा जानाय नोंसोरथ' मिन्थियाखै थांनानै नुहैयाखै दिनै हायद्राबाद बायदियाव दिल्लीयाव थांनानै नोंसोर नुहैयाखै मादैमोन बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामो आरोना खोथाखौ साना हसिया बिदि बुंनो नाङा आरो जायबा दा हायद्राबादाव आगैमोन दङ बिथांमोनहाबो एसे सानै हनै माव आरोना बिथांमोना दिनैहाय नार्सिं इनस्टिटिउटआवहाय फैबाय नार्सिं इनस्टिटिउटआव फैनानै बिथांमोनहा जुदि नार्सनि नोंसोरो सेलेन इन्जेक्सननि लादोंबा दिनै हाउस किपिंनि खामानिखौ मानो मावहैनांगौ बेखौहाय आंनो फिननाय नांगौ आरोना जुदि हाउस किपिंनि खामानियाथ' फायखाना सुनाय टयलेट सुनाय बेफोरबायदि खामानि आरोना दिनै सासे बर' बिमाया गावनि फिसाखौ जुदि मोखाङावनो नुनायमोनब्ला मा सानगौमोन आंनि फिसाया नार्सिं लादोंमोन नाथाय मानो टयलेट सुफैग्रा जाखो बेफोरबायदिथ' माने मोनसे सानगोन आरोना जुदि खामानिखौ नुयोब्ला बेनिखायनो खोथाखौ सानै हनै बुं सोरनिबा बुंनायाव बा फिसानि बुंनायावबो माने फोथायनो नाङा आरोना मानो होनबा फिसायाबो जानो हागौ
सोरनिबा खोथा फान्दायनायाव बा बुंनायावहाय दिनै बे गथ'आ खोथा लानानै दिनै बिमानो बे प्रब्लेमखौ गावनि प्रब्लेमखौ खोन्थायाखै जानो हागौ आरोना ओमफ्राय आं सानो आरोना नेक्स्टआवहाय जाहाथे जायबो बर' गथ' जों बर' गथ' लाइमोन सिख्लाफ्रा बेफोरबायदि माने दा थगायजाथों होननानै आं सानो आरोना फरायनायफोरखौ माने बिथांमोना सोरबा सोरबा आं खोनादों बिथांमोना फार्स्ट इयार बा मेट्रिक पासल' जानानैहाय थांदों बेफोरबायदि आं खोनादों आरोना जाहाथे बेफोरबायदि फरायनायखौ गारनानै दाथां मानो होनबा जोङो इयुन लाइफआवहाय गोबांथार गाबनांगौ जागोन आरोना जों बे फरायफुनाय टाइमखौहाय जोङो जुदि गारोबा जोंनि लाइफआव माने फस्थायनाया सफैगोन आरोना आरो गाबनानै आगोर मोनो बेफोरबायदि सम सफैनो हागौ बे खावलायो दा जाखांफुनाय लाइमोन आगैमोन फंबाय बिनानावमोन नोंथांमोना बेफोरबायदि माने दाजाथों होननानै आं सानो आरोना बेफोरबायदि कर्सयाथ' गावथ' थिउरियावहाय बियो 15,000 लादों 4 मान्थ्सआवनो आरोना ओमफ्राय बिनिफ्रायथ' बाखि थांलाय फैलाय गारि खरसा बा रुम थानाय मानाय गोबाङानो थांदों होनजायो आरोना जोङो दा बेयाव जयै फार्स्ट बेच सेकेन्ड बेचनि ज' जानानै जोङो फैदों जोङो गासैबो बेयाव काजलगावआव मोनसे इनस्टिटिउट गोदान ओंखारदोंमोन नालाय बेयावहाय जोङो कर्स लानो होननानै जोङो फैदोंमोन GDA कर्स इसिंदानगर हादोरना सामथिं बिदिमोन ओमफ्राय बेयावहाय जोङो फैदोंमोन ओमफ्राय नोंसोर माला लाफैनायमोन एडमिसनखौ जोङो 2024 आगस्टआव लाफैदोंमोन एडमिसनखौ बेसेबां माननि कर्स सोलिया 6 मान्थ्स होनदोंमोन नाथाय जों 6 मान्थ्स लानो मोनाखै अनलि 4 मान्थ्स जोंखौ फोरोंनाय जादों आरो बिसोरो आरो गावसोरनो बिसोर टिचार्स जादों गावसोरनो सानैमोन बिसोरो सासेया प्रेक्टिकेल लादों आरो सासेया थिउरिखौ लादों आरो उइदाउट बुक्स बिसोरो जोंखौ फोरोंदों गावसोरनो मोनसे माबा नट्स खालामनानै बिसोर जोंखौ फोरोंदों आरो बिसोरो जिबायदि फोरोंदों जोंखौ बेयाव फोरोंनायजों हजों फोरोंनायजों जेबो बिदि नङा मिलायजोबा आरो अन्थाइ गोरा ओमफ्रायो थेंग्लुं जोंखौ 1 मान्थ थानानैहाय नोंसोरो 1 मान्थ हम केयाराव मावदो हम केयारनिफ्राय नोंसोरखौ हस्पिटालाव डाइरेक्ट सोस'नो बिदि होनदोंमोन नाथाय बियो जोंखौ सोस'नाखै हस्पिटालावबो सोस'नाखै आरो जोंखौ जेबो जबबो होआखै आरो ओरैनो दस्रा रुमावहाय दोनहैदों बियो हारसाफोर थाग्रा रुमाव बयस गोजामोन बेयाव रावबो गार्लसफोर गैयामोन अनलि सासेल'मोन बियो बिदि रुवाथि बिदिमोन खोमा खामानि मावग्रामोन दा बिसोरजों जोंखौ दोनहैदों नाथाय जोंथ' बिदि हाया थानो जोंनि ओरैथिंनि मानसिफोरा बिदि नङा बेफोरबायदि बुंदों आं ओमफ्राय आं बेयाव थानो हानाय नङा बिदि होननानैहाय जोङो दस्रा रुमावहाय थादों आरो जोङो 3 जादों जोंखौ दिल्ली नयदायाव लांदों फैफिननाय दिसेम्बराव लांदोंमोन जोंखौ ओमफ्राय 1 मान्थ जानोसैमोन ओमफ्राय जों फैफिनदों बिदि गोदाव सोराव जाहैनायखाय जोङो खामानि मावा मा मावा बोरै बिदि थाबाय थानो जोंनावथ' बिदिनो थाबाय थानानै जानो हायाना बेखायनो जोङो फैफिनदों रथायाव जोङो ट्रेन गाखोनानै सानैजों फैफिनदों ट्रेनजोंसो मालाय जायगायाव बिदि थाबाय थानो हाया हारसाफोर रावखौबो फोथायनो हाया मालानि समाव मा जागोन जों जेबो बुंनो हायाना बेखायनो जों फैफिनबाय आरो जों बिदि गोदाव सोराव जाहैबाय नेक्स्ट टाइमाव रावखौबो दालांथोंसै आरो रावबो बिदि दाजाथों आरो बे इनस्टिटिउटखौ बन्द' खालामजानो जों लुबैयो पास खालामनानै सोरबाबा मोसौ फाननानै थांदों सोरबाबा हाजिरा खामला मावनानै सोरनिबा बिमा बिफाया हरदों बेफोरबायदि थगायनो नाङा आरो बिसोरनो गावसोरनो फोरोंगिरि जादों जों थगायजानाया गुवाहाटियाव 13 ओमफ्राय जों 15 गुवाहाटियाव 15 जन आरो जोब्बाय औ गासैबो न'आव फैजोब्बाय